हाय गिबियावनो बिफासोरखौ हामबायनो नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो फोरबोनि मुङाव गोजोननायखौ जासिबाय नोंथांमोनखौ आङो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलाव आरोबाव दिनै बे समाव बरायबावबाय दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौसो सावरायनो सानदों थांनाय लास्ट भिडिअ मोनसेयाव गोबां आंनि लोगोफ्रा बेबायदिनो इसोरनि गाहाम बाथ्रा खोनानायजों मोजां मोनदों आंनो कमेन्ट होदों आंनो मेसेज खालामदों बेनि थाखाय नोंथांमोनखौ आं हामबाय होनदों आरो बेबायदिनो आंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन आंखौ हेफाजाब खालामबाय थुलुंगा होबाय थागोन आं बेखौ मिजिंथिदों लोगोसेनो बे भिडिअ दाख्लैनि बे लास्ट भिडिअआव सासे फंबाया बेबायदि मोनसे कमेन्ट होदोंमोन जाहैबाय बिथां फंबायनि मुङानो जाहैबाय हिउएनसां दैमारि बिथाङा लिरदों बेयावहाय थेंक इउ ब्रादार मे गड ब्लेस इउ ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरनि मावनो गोनां खामानिया मा आरो बेखौ जों माबोरै खालामनो हाथाव मोनसे गेदेर सोंलु जोङो ख्रिस्टियान लाइमोनफोरनि जोहोलाव आरो सिख्लाफोरनि मावनो गोनां खामानिया मा आरो जों बेखौ माबोरै मावफुंजोबनो हागोन बे मोनसे गोख्रों सोंथि आंनि गोसोआव बेबायदि सोंनाय फैयो जों माबोरै मावफुंनो हागोन दिनैनि बे आयदाया जाहैबाय जों ख्रिस्टियान जोहोलाव आरो सिख्लाफोरनि आखला गियाना माबायदि जानांगौ जों बेखौ जों दिनैहाय बेनि गेजेरजों सावरायगोन बेनिफ्राय बेयाव सोलोंनो हागोन जोंनि सोरगोआव थांनायनि लामा आरो नोरगोआव थांनायनि लामाया माबायदि सोरगोआव थांनायनि लामाखौ दिनै इसोरा जोंनो फ्रियावनो होबाय नाथाय नोरगोआव थांनायनि लामाखौ जोङो रां होनानै थाखा होनानै बायगासिनो दं थांगासिनो दं दिनै संसारनि मानसिफ्रा जेरैहाय मा सिगारेट जौ जुवा सांसारिक बेबिचार दिनै थाखा होनानै बेयाव जों नोरग फारसे थांगासिनो दङ बेनिफ्राय मा सोलोंनो हाबावगोन जोंनि बेयावहाय दिनैहाय इसोरनि बाइबेला जोंनि जिउनि स्पिड ब्रेकार संसारनि लामाफ्राव जेरैहाय जोङो एक्सिडेन्टनि बासायनो थाखाय स्पिड ब्रेकार होयो बेबायदिनो जोंनि जिबननि एक्सिडेन्ट जागोनखौ हमथानो थाखाय इसोरनि बाइबेला जोंनि थाखाय गाहाम रावा जोंनि थाखाय स्पिड ब्रेकार जों बेखौ सोलोंनो जोंनि समायना बेनि सायाव जों सावरायगोन जोंनि समायनाया मायाव थायो जों जोहोलाव सिख्ला जानायखाय जों दिनै गाव गावखौ समायना होननानै दुगानो हागौ नाथाय जोंनि समायनाया जोंनि बे महराव जोंनि बे गाननाय जोमनायाव थाया होनना बुंदों मायाव थायो जोंनि बैसोआव थायो जों जेब्ला उन्दैमोन जों जेब्ला गोरलैमोन आंनि बिमायाबो अनदों आंनि बिफायाबो अनदों खाथिनि नसुंनि साफ्रोमबो आंखौ बामदों बादों अनदों मानोना बे उन्दै बैसोआनो समायना जों जेब्ला देरबाय आरोबाव जों महर गोसासिन जाबाय माबोरैहाय जों बांसिन देलायनो रोंबाय जों साजायनो रोंबाय बेनिखायनो जोंनि समायनाया जोंनि बैसोआवसो थायो जों जेब्ला बोरायगोन बुरैगोन जोंनि बे खावलायफ्रा थुख्लेब जागोन जोंनि बे मेगनफ्रा नुवा जागोन जोंनि बे खानायफ्रा फुरलांगोन बेनिखायनो जोंनि समायनायखौ लानानै जों माब्लाबाबो दुगा दाजा जोहोलावफोर सिख्लाफोर स्पेसियेलि नोंथांमोनखौ बुङो बेनिफ्राय जों सोलोंगोन बेवहाय आरो मोनसे दंबावो जे रमान्स जाय रमान्स जोहोलाव सिख्लाफोरा दिनैहाय फाग्ला फाग्लि बायदि जालांजोबदों नङा होमबा लाइटआव एम्फौ बारसोमनाय बायदि बे रमान्सआव बारसोमदों मानोना बैसोनि बुब्लिया बिथांमोनखौ लिंहरदों दिनै रमान्सआव जों बे रमान्सनिफ्राय बे मोजां मोनलायनायखौ इसोरनि बुंनाय बायदि जों माबोरैहाय बारहोहरनो हागोन इसोरनि इच्छा बायदि जोंनि बे जिबनखौ बे जोंनि लाइमोनखौ जों माबोरै बारहोनो हागोन जोंनि बे लाइमोननि देहाखौ लाइमोननि बे बोलोखौ जों इसोरनि महिमानि थाखाय इसोरनि प्रशंसानि थाखाय जों माबोरै बाहायलांनो हागोन जों बेखौ नायलांगोन आं बेखौनो गिबियाव बुंखानाय जाबाय आंनि भिडिअ गोलावथार जानायनि थाखाय माने नेटआव आपलोड खालामनोहाय गोबां उसुबिदा जायो बेनिखायनो आङो आंनि भिडिअखौ दाननानै आंनि भइसखौ बेयाव होनाय जादों नोंथांमोनाव अब्लाबो फार्स्ट टु लास्ट खोनासंगोन आं मिजिंथिदों इसोरनि बोलोग्रा मेसेजखौ बेयाव खोनासंनो मोनगोन लोगोसे नोंथांमोननि जिबनाव सोलायनायखौ मोनगोन आं फोथायदों थारैनो नोंथांमोना फोथाय नों सोलायनायखौ मोनगोन नोंनि जिबनाव नों बोलो मोनगोन खोनासंनायनि उनाव नोंनि गोसोआव नोङो जौगानायखौ मोननो हागोन देरहासारनायखौ मोनगोन आङो बेखौ मिजिंथिबाय दा नोंथांमोना फार्स्ट टु लास्ट खोनासंलांनो हासिगोन गोजोनथोंसै 1 तिमथि 4:12 बेयाव बेबायदि लिरनाय दङ नोङो जोहोलाव जानायखाय रावजोंबो उदायै दा सानजा बाथ्रायाव मावनाय दांनायाव अननायाव फोथायनायाव आरो साननाय हनायाव फोथायग्राफोरनि दैखोनथि जादों जों जोहोलाव जानायखाय रावजोंबो उदायै दा सानजा जोंनि बाथ्राफोराव जोंनि मावनाय दांनायाव जोंनि अननायाव फोथायनायावबो आरो जोंनि साननाय हनायाबो गोख्रों जानो नांगोन जोंखौ नुनानै गुबुनफ्रा सोलोंनो हानाय जोंखौ नुनानै जोंनि उननि जेनेरेसननि फंबायफ्रा बिनानावफ्रा
सोलोंनो हानाय बायदि जों गाव गावखौ दैखान्थि जानो इसोरा जोंखौ बेयाव खावलायदों। बेनिखायनो बे लाइमोन बैसोआव जोंनि मावनायफ्रा इसोरनि महिमानि थाखाय जायो, जोंनि रायज्लायनायफ्रा इसोरनि महिमानि थाखाय जायो, जोंनि अननायफ्रा ओरैनो आलाय बिलायनि थाखाय नङाना, इसोरनि थाखाय। जाय अननायाव इसोरनि आशीर्बाद दं, नैबे अननायफोरखौ जों होसोनिना जोंनि साननाय हनायावबो इसोरनि थिननाय बायदि जोङो फोथायग्राफोरनि दैखुन्थि जानो हानाय जों गावखौनो जों सोलोंनिना। जोहोलावफोर आं बेखौनो बुंनो लुगैदों, लाइमोनफोर बेयाव बाइबेलाव बुंनाय बायदि ना, जोङो जेन जोहोलाव बैसोआव उदायै सानजाया रावजोंबो। जोंनि मावनायफ्रा इसोरनि महिमानि थाखाय, जोंनि बुंनायफ्रा इसोरनि महिमानि थाखाय, जोंनि फोथायनायफ्राबो इसोरनि महिमानि थाखाय, जोंनि रंजानायाबो संसारनि थाखाय नङा, इसोरनि महिमाखौ गौरव खालामनो थाखाय जेन जायो आं बेखौ हास्थायोना। जों संसाराव दिनै साननानै नाय, गोबां जोहोलावफ्रा दिनै हेमा जौ जुवा सिगारेट गाज्रि गाज्रि आखुफ्राव जों गोग्लैसोनानै दं। जोंबो सानो, नोंबो सानो, बयबो सानो, नाथाय बेखौ हमथानो हानाय गोहोआ आयेना माया? दिनैहाय संसारनि आयेना बेखौ हमथानाय गैया। नाथाय जोंनि बाइबेलनि आयेनखौ जों सोलोंनो गोनां। दिनै संसाराव नाय, जोङो बायनानै मोननाय आरो फ्रियाव मोननायखौ नाय। संसाराव जुदि फ्रियाव मोनोब्ला बेयो मैल' गोनां नंगौना नङा? मैल' गोनां सबसे दामि बुस्थुखौ होगोन ना खम दामिखौ होगोन नोंनो? माखौ होयो? खम दामिखौ, नङा होमबा? गावनिजों समानखौ रावबो होआ, बा आंनिख्रुइ बांसिनखौ आं रावनोबो होनाय नङा, नङा होमबा? नाथाय इसोरा नै बेबायदि, जायखौनोखि बयनिख्रुइ दाम गोसा बायनानै मोननानै बे बुस्थुखौ नोंनो होयो। जों साननानै नाय, संसाराव नोरोगाव थांनाय लामा आरो सोरगोआव थांनाय लामा, नोरोगाव थांनाय लामाखौ जोङो मा ओरैनो मोनगोन ना? जों साननानै नायदो, जों सोरगोआव थांनाय लामाखौ ओरैनो होयो इसोरा जोंनो। मा मा सोरगोआव थांनायनि लामाफोरा मा? लामाया मोनसेयानो गुसेब लामा, नङा होमबा? नोरोगाव थांनायनि लामाया मा होनना बुंदों? गुवार। सिगारेट जौखौ माबोरै मोनो? फ्रियावथ' मोना रावबो। बायनांगोन नोङो, दामिनिफ्राय दामिसिन बायनांगोन। मोजांसिन जौ लोंनोबा गोसा दामसिननि बायनांगोन, दाम गोसासिन बायनांगोन। जों सिगारेटखौ जोङो बायनानै मोनो, जौखौ जों बायनानै मोनो दाम गोसानिफ्राय गोसासिन, गोसानिफ्राय गोसासिन ना? बेखौ लोंनानै नों मा जायो? नोंनि जिबना नस्थ' जायो, न'खराव दावराव दावसि जायोना? बिनि थांनायनि लामाया जोबनायाव मा? नोरोग फारसे। प्रस्टिटिउसन, बेबिसार, बेखौ फैसाजों बायनानै मोनो दिनै सारा दुनियाव। नाथाय बेखौ खालामनायनि उनाव नों मा थांनांगौ? नोरोगाव थांनांगौ। बा नोरोगाव थांनायनि लामाखौ जों बायनानै थांगासिनो दं दा। बेनिफ्राय मा? नाइट क्लाब, बारफोराव हाबो, नङा होमबा? बेयाव जों माबोरै हाबनो मोनगोन? टिकेट लानांगोन 300, 400, 500, 1000 थाखानि। बे थांनायनि जोबनायनि लामाया मा? नोरोगाव। नाथाय जोबरोङै गोथां जिउ, सोरगो रायजोखौ जों माबोरै मोननो हायो? फ्रियावनो जोंनो इसोरा होबाय। माबोरैहाय? इटारनेल लाइफ, जोंनि जिउनि बयनिख्रुइ देरसिन जाय जिउआवनाखि थैनो रोङा ना। बेनिफ्राय नाय, चार्च इन्ट्रेन्स, गिर्जायाव हाबनायनि जों फैसा होनांगौ नामा? गिर्जायाव हाबबा फ्रियावनो मोनबाय जोङो। नाथाय बेयावहाय दङ मा होनोमोन? नाइट क्लाबफ्राव, बारफोराव हाबोब्ला जों मा मोनगोन? फैसा होनांगोन आरो मायाव थांनांगोन? नोरोगावसो थांनांगोन। नाथाय गिर्जायाव हाबनायनि दरखङा नोंनि थाखाय फ्रि। बेयाव हाबोब्ला नोङो सोरगो रायजोखौ मोननो हायो। गिर्जायाव हाबनाय लोगो लोगो जों मा मोनगोन? इसोरनाव जों थानाय लोगो लोगो मा मोनगोन? क्राइस्ट सेलभेसन, इसोरनिफ्राय, जिसुनिफ्राय जोङो बासायजानायखौ जों मोननो हागोन। बासायजानायखौ जों माबोरै मोनगोन? जों फ्रियाव मोननो हाबाय। होमबा साननानै नायदो, बेनिफ्राय मा मोनगोन जोङो इसोरजों लोगोसे थायोब्ला? गड्स लाभ, इसोरनि फोरबोनि अननायखौ जों फ्रियावनो मोननो हायो। दिनै संसारनि मानसिया नोंखौ अनोब्लाबो बेबायदि फ्रियाव इसोरा जेरैबायदि होनो हादों जोंनो रावबो होनो हाया। आं होनदों दहायनि फ्रियाव मोननायखौ जोङो मालाबाबो गावनिख्रुइ बेसेन गोसासिनखौ बियो होआ। बेनिफ्राय मा मोनो जोङो? ब्रेड अफ लाइफ, जोंनि जिबननि आहारखौ जों फ्रियावनो मोनो। दिनैहाय इसोरनि बाथ्राफोरखौ, इसोरनि बोलोगोरा सक्तिफोरखौ जोङो फ्रियावनो मोनो। अब्ला जों साननानै नायदो लाइमोनफोर, जोङो फ्रियाव मोननाय सोरगो रायजोखौ नागिरनो ना थाखा होनानै नोरोग रायजोआव थांनो? जोंनि जोहोलावनि थांखिया मा? जोंनि ख्रिस्टियान जानायनि थांखिया मा? सोरगो रायजो ना नोरोग? मायाव? रावबो नोरोगाव थांनो लुबैया। नाथाय बे नोरोगाव थांनायनि लामाखौनो जों होसोगासिनो, नङा होमबा? सोरगो रायजोआव थांनायनि लामाखौ जों माब्लाबाबो नुब्लाबो जों होसोआ। जों साननानै नाय, जोङो ख्रिस्टियान जिबनाव मोनसे स्पिड ब्रेकार थायो जोंहा। स्पिड ब्रेकारा जाहैबाय माया? जोंनि बाइबेला। स्पिड ब्रेकारखौ मानि थाखाय होयो? जों लाइमोनफ्रा मा जायो? स्पिड ब्रेकारखौ दाननानै, स्पिड ब्रेकारा लामानि जेसेबां गुवार दं दाननानै जिं थांनो नंगौ नङा? जाय जाय बाइक सालायो, जिहेतु स्पिड ब्रेकारजों थाङोब्ला गोसा सालायबा बारल'यो, नों सुबिदा मोना, नङा होमबा? आरो गोसा सालायलांनो हाया। बेनिखायनो स्पिड ब्रेकारखौ थांनो जों सेस्था लायो। जोंनि जिउनि लामाया बेबायदिनो थोंजोङै, नाथाय बेयाव इसोरा मोनफा मोनफा स्पिड ब्रेकार दङ।
बबेबा मोनसे जायगायाव स्कुल दङब्लाना जिथु गथ'फोर थांलाय बारस'लाय जागोन नैबेबायदि जायगायाव स्पिड ब्रेकार होगोन ना आरो जेरावनाखि गिदिंनाय जागोन नैबेफोराव जाहाथे गोसा सोलायनानै सौग्रुनानै गोग्लैहैया बा गाज्रि जखम जाहैया बेनि थाखाय नैबे स्पिड ब्रेकारखौ होयो बेबायदिनो फोरबोआ जोंनि जिबनाव स्पिड ब्रेकार जोंनि गाज्रियाव थांनायनि समावनो बे बाइबेला जोंखौ होबथागोन जों बे स्पिड ब्रेकारखौ जों जुदि दाननानै थांनो नाजायोब्ला जों मा जागोन जों खैफोदाव गोग्लैगोन जों नोरोगाव फारसे गोग्लैहैगोन नङा होमबा बेनिखायनो लाइमोनफोर जों बेखौ सोलोंनि जों जोहोलाव जानायखाय जोंनि बैसोआव जों गासैखौबो मावनो लुबैयो जोङो मावनो मोनैखौबो मावनो लुबैयो हायिखौबो जों गोसो जायो मोनथारिखौबो जों मोननो लुबैयो बेनिखायनो बाइबेलाव जोंखौ मा बुंदों नङा होमबा दहायनो जों फरायदों जोहोलावफोर जोहोलाव बैसोआव रंजा बेसे दिन नोङो जोहोलावैनो थागोन एसे दिन नोङो रंजा बाजायै था होनना बुंदों आरो नोङो जेखौनो गोसो जायो बेखौनो माव बाइबेलाव मोजांखौनो बुंदों नङा होमबा नोङो रंजा बाजा था जेखौनो गोसो जायो बेखौनो माव नाथाय जोबनाय सिरियाव मा बुंदों नोङो जेखि मावा इसोरा बेखौ बिसार खालामगोन होनना बुंदों जों मावनो हागोन जेरै गोसो एरैनो नाथाय बै बिसाराव जेन जोङो गोग्लैनाङा बिसार माने मा जों बिसारखौ मा समाव खालामो आदालताव बिजिरो नङा होमबा मायाव मा समाव बिजिरनाय जायो जेब्ला फाइनाल बिजिरनाय जागोन बे समाव नोंनिया मा साजा आरो गनाय मोननैल' थाहैगोन जोंहा नङा होमबा जेब्ला आदालताव सासे मानसिया मानसि बुथारोना बिनि बिसारा मा जागोन जोबनायाव हयथ' बियो दाया नंथारगौब्ला बियो सास्ति मोनगोन हयथ' बियो नङामोनब्ला बियो बारग'गोन अब्ला जोंनि जिउआवबो बेबायदिनो ना जोंनि जिबनाव बिसार फैगासिनो दङ जों दा जोहोलाव बैसोआव जेखौ गोसो जों बेखौनो मावनो हागोन जोंनि लुबैनाय मानिखौ जों मावनो हागोन बेनिखायनो जेब्लाबो जोङो बिसाराव जेननाङै बायदि जोंनि मावनायफ्रा साबधानै जानांगोन ना अनजाग्राफोर जेखौनाखि नोंसोरनो इसोरा होबाय दिनै समायना महर जोंखौ सोरजिबाय जों खायफाया साननो हागौ जोहोलावखाय जों सिख्लाखाय लाइमोन जानायखाय जोङो बयबो महर गोसा नों जेखियानो जाया मानोना जों बेसेन गोसा आरो महर गोसा खायसेया गोबांहा गावनि महरखौ लानानै दुगा नङा होमबा गावनि महरखौ लानानै दुगा जायो नाथाय समायनाया मायाव थायो होनना बुंदों जोंनि गाननाय जोमनायाव जोंनि महराव थाया दा नोंसोर जेसे समायना आं जेसे दा नुनायाव जिबायदि आं बोरायब्ला आंबो मा जानाय नङा आंनि खावलायफ्रा थग्रेब जागोन नोंसिनि खावलायफ्रा थग्रेब जागोन नङा होमबा जोंनि समायनाया थानाय नङा खानायफ्रा फुरलांगोन बेनिखायनो गावनि महरनि समायनाया मायाव थायो जोंनि बैसोआव थायो होनना बुंदों बिमाफ्रा बिफाफ्रा गोरलैयाव बयखौबो अनो मानि थाखाय बै बैसोआनो समायना गोरलैयाव बयखौबो अनो गन्थङाव हंलायानो जा नंगौ नङा दा जों जेब्ला देलायनो रोंबाय जों आरोबाव बांसिन समायना नुबाय बियो मायाव बैसोआवसो समायनाया थायो होनना बुंदों नों जेब्ला 40 बोसोर 50 बोसोर जालांगोन नोंनि समायनाया मा जागोन खमायलांबाय थागोन उन्दै बैसोनिफ्राय समायनासिन जाबोनानै मा जेब्ला सिख्ला जाबाय ना बे समाव आरोबाव बांसिन समायना जाबाय मानि थाखाय जों बांसिन गावखौनो देलायनो गावखौनो बांसिन साजायनो हानाय जाबाय जेब्ला जोङो हाबा जाबाय गथ' सासे सानै खांनायनि उनाव मा जाबाय गावखौनो समायनायनिफ्राय संसारनि महरनि देलायनायनिफ्राय जों गोजानाव थांसिगोन अब्ला मा नोंनि समायनाया मा जाखो दंबावो नामा थानाय नंला अब्ला नोंनि समायनाया मायाव दङ बैसोआव दङ नों जेब्ला दा सिख्ला सम बेयाव बयबो समायनाखा ना जों सेंग्रा सम जों बयबो समायनाखा बेनिखायनो जोंनि समायनाया बैसोआवसो गावनि महरखौ लाना जों मालाबाबो दुगा जानो नाङा बेनिखायनो बे समायनाखौ जोंनि इसोरनि महिमानि थाखाय जों बाहायगोन बे आंनि समायना महरखौ लानानै आं गावखौनो गौरब जायोब्ला आं जुदि संसारनि लुबैनायाव सैताननि बुंनाय बायदि जों थाङोब्ला बे आंनि समायनाया जेबो मैल' गैया नोंसोरनि मोदोमा नोंसोरनि नङा होनना बाइबेला जोंखौ बुंदोंना जोंनि नङानो जोंनि मोदोमफ्रा जों साननानै नाय जोंखौ जोनोमखौ सोर होयो बिमाया होयो बिमायालाय सोरथो आंथ' हारसिङै जोनोम जायाखै नङा होमबा देरबाय जोङो देरनानै जों स्कुलाव थाङो जों सोलोङो सोर फोरोङो गाव हारसिङै रोंगोन नामालाय गाव जोंखौ मास्टारफ्रा फोरोङो सोर होनबा जोनोम होग्रायाबो मालाय स्कुलाव फोरोंनायाबो मालाय जों जेब्ला थैगोन जोंखौ गारहैगोना जों हारसिं थांगोन नामा सोर थांगोन नों आं गुबुनानो जोंखौ फबनांगोन अब्ला आंनि बुंनानै लानो आंहा मा दङ जोनोमखौबो आं मालायनिफ्राय लाबाय बिमानिफ्राय लाबाय ना सोलोंथाइखौबो आं गुबुननिफ्राय लाबाय थैनो जानायावबो सोरखौ लाखो आं मालायासो आंखौ फबबाय अब्लालाय आंलाय माथो दं हारसिङै जेबोआनो गैया
बेनिखायनो बे जोंनि बे गोसोखौ जोंनि बे देहा सोलेरखौ जों इसोरनो होआब्ला जों सोरनो होगोन जिहेथु सोरजिगिरिया इसोरसो बेनिखायनो बे लाइमोन बैसोआव जों गोबां मावनो लुबैयो नाथाय बे मावनायनिफ्राय जों हमथानो हानांगोन बेनिखायनो बाइबेलाव जोंखौ ना 1 करिन्थियान 6:19 पदाव आरो 19 आरो 20 आव बेबायदि बुंदों जायहा नोंसोरनियाव खामियो आरो जायखौ इसोरा नोंसोरनो होबाय सोर खामियो जोंनियाव फोरबोआनो इसोरनि गोथार जिउआनो जोंजों लोगोसे थायो नङा होमबा जायखौ जोंनो होबाय बियो दिनैहाय नोंसोरनि मोदोमा बे गोथार जिउनिनो मन्दिर होनना बुंदों इसोरा जोंनो गोथार जिउ होबाय बे गोथार जिउ इसोरनि थाग्रा जोंनि बे गोसोआ जोंनि बे देहा गोरबोआ जोंनि मन्दिर होनना बुंदों इसोरनि नोंसोरनि मोदोमा नोंसोरनि नङा इसोरनिसो बे नोंसोरखौ दाम होनानै बायबाय होनना बुंदों इसोरा जोंनो दिनै बासाय जानायखौ अननायखौ फ्रियाव होबाय आरो जोंखौ मा खालामबावबाय होनना बुंदों दाम होनानै जोंखौ बायख'नानै लाबाय बेनिखायनो नोंसोरो गाव गावनि मोदोमफोरखौ इसोरनि महिमानि थाखायसो बाहायनांगौ होनना बाइबेलाव जोंखौ बेबायदि ना जों संसारनि थाखाय नङा सोरबा सासेनि थाखाय नङा जों इसोरनि महिमानि थाखाय जों बाहायनि ना बेनिखायनो जों ख्रिस्टियान लाइमोनफोर जानायखाय जों माबायदि आखल जानो गोनां जों माबायदि आखल मावनो गोनां जों बेखौ नायनि ना 1 तिमथि 5:1 आरो 2 आव बेबायदि लिरदों जोंखौ जों लाइमोनफोर जानायखाय बा जों ख्रिस्टियाननि अनजाग्राफोर जानायखाय गावनिख्रुइ देरसिनखौ दाराय होनना बुंदों नाथाय बेखौ गावनि बिफाखौ बायदि बानजायदो सेंग्राफोरखौ फंबायफोरखौ बायदि गावनिख्रुइ देरसिन हिनजावफोरखौ बिमाखौ बायदि आरो सिख्लाफोरखौ बिनानावफोरखौ बायदि गोथार गोसोजों बानजायदो होनना बुंदों सोरखौबा महर गोसा नुगोन ना गोसोआव मा सानगोन बेनि सायाव गाज्रि साननाय दंब्ला बेनि सायाव गाज्रि नोजोर दंब्ला नै बेखौ जोंखौ बाइबेला जोंखौ थिनाखै गावनिख्रुइ देरसिन सोरबा जुदि गोरोन्थि मावदोंब्लाबो बेखौ दाराय होनना बुंदों नाथाय बेखौ गावनि बिफाखौ बायदि बानजायदो ओरैसो जानांगौमोन आदै ना ओरैसो जानांगौमोन बाबा ओरैसो जानांगौमोन आइ बेबायदि अननायजों बानज्रायनांगौ सेंग्राफोरखौ नोंनि फंबाय साननानै जोङो बुजायनो नांगौ आरो मा गावनिख्रुइ देरसिन हिनजावफोरखौ गावनि बिमाफोरखौ बायदि साननानैहाय अननायजों बुजायनो नांगौ सिख्लाफोरखौ मा गावनि असे बिनानाव बायदि गोथार गोसोजों मा बानजायदो होनना बुंदों बाइबेलाव अब्ला जों सानदों नामा दिनैहाय जोंनि जिबनाव जों मा लामायाव दङ जों मा पर्यायाव दङ जों बे जोहोलाव समावहाय जों जोहोलावै थाबाय थागोन नामा जों साननो हागौ आंनि बे महरा समायनाया जोबलांनाय नङा माब्लाबाबो आं बिनिख्रुइ आरो बांसिन समायनासो जाबावगोन सानदों नामा जानाय नङा जोंनि बैसोआ जेब्ला थांगोन अट'मेटिकेलि जोंनि समायनाया खमायलांगोन बे जोहोलाव बैसोआव जों जुदि इसोरनि महिमानि थाखाय रंजायाब्ला मेथाइ रोजाबाब्ला मोसायाब्ला जों जेब्ला बोरायगोन जों गोसो जाब्लाबो हानाय नङा हागोन नामा हानाय नङा आं मेथाइ खननो गोसोमोन आं हाहैनाय नङा आं फोरबोनि मुङाव मोसानो गोसोमोन आं हानाय नङा मानोना आं बेमारि जागोन दिनैहाय जोङो इन्डियायाव जों लता मंगेशकर खोनायो कुइन अफ मेल'डि बे देंखोनि गोदैनिनो मा रानि बे दिनैहाय बुरैबाय बिनि गारांनि समायनाखौ जों साननानै नाहरदो बै समाव बेसेबां मोजां मोजां मेथाइ रोजाबदों दा बियो मा जाबाय खननो गोसोब्लाबो बियो हाला बिनि गारांनि समायनाया दिनैहाय गैला बै बैसोजों लोगोसे बारफालांबाय अब्ला जोंबो बेबायदि जाहैगोन दुखु जाहैगोन बे दुखुनि समा सफैनायनि सिगांनो जोङो बेखायनो बे लाइमोन बैसोआवनो जों मा खालामनि इसोरनि महिमानि थाखाय जों गाव गावखौ बाहायनि बे लाइमोन बैसोखौ जोङो ओरैनो आद्रिदा खालामालासे जों इसोरनि महिमानि थाखाय बाहायनि ना बेनिखायनो उपदेशगिरि 12:1 जोंखौ मोना बेनिखायनो बे दुखुनि दिना सफैनायनि सिगां नोङो जोहोलाव समाव गावनि सोरजिगिरिखौ गोसोखां आरो बे दिना सफैब्ला नोङो होनगोन बेफोराव आंहा जेबो रंजानाय गैया जों जेब्ला बोरायगोन जोंनि गोजांनायफ्रा जोंनि देहाफ्रा लोरबां जागोन गोजांगोन जोङो रंजानो हानाय नङा मोसानो हानाय नङा जोंनि हान्थुफ्रा मावग्लुबगोन
जोङो हारा अरनो हानाय नङा बेदर जानो लुबैगोन जोङो मोदोम अरनो हानाय नङा जोंनि हाथायफ्रा गगोन अब्ला जों दुखु खालामगोन जोंनि उननि जेनेरेसन जायफ्रानोखि दावगाबोदों लाइमोनफोरखौ नुगोन बिसोरनि रंजानायखौ नुगोन अब्लाबो जोंनि गोसोआव मा रंजानो गोसो जानाय नङा आंहा बेफोराव रंजानाय गैला मानोना आं बैसो जाबाय आंनि समायनाया जोबलांबाय बेनिखायनो बे बैसो थानायावनो जों जुदि रंजायाब्ला बै समाव जों दुखु खालामब्ला नैबे दानि मुगाखौ जों मोननाय नङा बेनिखायनो जों फोरबो गोसोखांदो जों मानिदो बिनि महिमाखौ जों दिनै प्रशंसा खालामदो ना अनलायदो हेफाजाब होलायदो आरो मान सज्लायदो गावजों गाव जोंनो बाइबेला स्पिड ब्रेकार जों जुदि बे स्पिड ब्रेकारखौ नुसेयावबो जों जुदि गोसा सालायोब्ला नों गोग्लैगोन जों गनाय नङा आंबो गनाय नङा नोंबो गनाय नङा बेनिखायनो जों बिनिफ्राय बारग'नायनि राहाया इसोरनो गावखौ नांथाबनायनि गेजेरजोंसो ना जों गावखौल' साननायजों नङा जोंनि बिमा बिफाखौबो साननांगोन जोंनि नसुंसेनि मानसिखौबो जों साननो नांगोन ना एबार रमान्सनि खोथा फैनि रमान्टिक बयबो रमान्टिक नंगौना नङा जाय जोहोलावफोर जाय मोजां मोननाय दङ साननानै नाय नोंनि जिबनाव सासे जोहोलावा प्रप'ज होनाय लोगो लोगो बे मानि थाखाय प्रप'ज होदों खुला खोथा नङा होमबा जों जिहेतु जोंनिहाय लाइमोनफोरनि स्पेसियेलि बेनो जोंना सोलोंनो गोनाङा इसोरनि गियानजों लोगोसे मा इसोरनि बोसोनजों लोगोसे नैबेखौ समाजनि संसारनिखौबो जों सोलोंलांनो गोनां नङा होमबा जिहेतु आं होनना बुंदों जोंनि समायनाया मायाव होनना बुंदों बैसोआवसो बेनिखायनो बे लाइमोन बैसोआवसो जोंना बांसिन ना गासिबो रोसिखौ जों मोननो लुबैयो सोरखौबा नुदों बेरायनाय आंबो बेरायगोन एबार नङा नङा उमुगा माथो उमुगाव थांदोंलै बेरायनो मेला नायनो थांदों आंबो उमुखौ लिंहरनि फैयाबाथा आंहा ओरै थांगोन ओरै उमुखजों थांगोन नङा नङा ओरैबायदि बेनिखायनो मा होनो बे समायना समावहाय नोंखौ नङा आंखौ नङा बयखौबो दिनैहाय प्रप'ज खालामगोन आं होननोसै खुला खोथा सिख्लाफोरखौ सासे सिख्लाखौ समायना नुयोब्ला सेंग्राफ्रा प्रप'ज होनो लुबैखागोन नङा होमबा सासे सेंग्राखौ जुदि मोजां केरेक्टारनि नुयोब्ला सिख्लाफ्राबो लुबैगोन माने लुबैगोन जिहेतु बेखौ अनो बिनि आखल आखुखौ अनो नोंखौबो अनो नाथाय मा अनो मा नुनानै बेखौ खोनासं रिजोना मोनथाम सासे सिख्लाखौ प्रप'ज होनायनि रिजोना मोनथाम सेंग्राफोरनिया बेखौ बुजिखा फार्स्टआव माया नोंहा समायना महर दं नोंनि आखलखौ नाया बियो नोंनि न' बांखौ नोंनि केरेक्टारखौबो नाया नों महर गोसा आं नोंखौ लाथारगोन बेनि थाखाय बियो मा प्रप'ज खालामबाय बे मोनसे सेकेन्डआव मा नोंनि महरा जियानो जा बिसा फिसाजो सासेल'थार फिसालाबो गैया गारिबो दं न'बो दं हाबो दं बिल्डिंबो दं नै बेबायदि मोनसे महरा जियानो जा आंना थाखा फैसा लाक्जारि हिसाबै जायो बेनिखायनो साननानै नायदो नोंखौ मानो दिनै प्रप'ज खालामदों नोंनि महरखौ नुनानै ना नोंनि न' बांखौ नोंनि धोन सम्पतिखौ नुनानै नोंखौ गोजोनै रायजो जाहोनो हागोन ना हाया नों एसे साननानै नाय प्रप'ज खालामगोन लोगो लोगो एक्सेप्ट खालामगोन महर मोजां बे नङा आरो सासे खायसे जाहैबाय नोंनि देहाखौ नुबाय नङा होमबा नोंजों गेलेनो थाखाय टाइम पास नोंखौ बरबाद खालामगोन नै बेनि थाखाय नोंखौ प्रप'ज खालामो आरो खायसे जाहैबाय नोंनि जेखौबो नाया नोंनि केरेक्टार नोंनि आखल आखुखौ नायगोन नोंखौ अनगोन अब्ला जों साननानै नायदो बे जोहोलावा नोंखौ मा हास्थायदों नोंनिफ्राय मा लुबैदों जों जेब्ला रायलायगोन रिलेशनशिपआव मास मोनसे मास मोननै मोनथाम थागोन नों बिनि रायलायनायनिफ्राय हमनो हागोन नोंखौ मा मोननानै मोजां मोनदों मा नुनानै प्रप'ज खालामदों नों हमनो हागोन अब्ला जों साबधान जा दिनै गावबा गाव साननानै नाय नोंनि जिबनाव सासे जोहोलावा नोंखौ प्रप'ज खालामदों मानि थाखाय जों साननानै नाय सिख्लाफोराबो बेबायदि सेंग्राफोरनि थाखाय नङा होमबा बिसोरो सानो बुंनो हाया सिख्लाफोरनिया बेबायदिनो नंगौ नङा खायसे बुंनोबाथ' डेन्जारसै बुंनो नांगोन खुलायै नोंखौ मानो हास्थायदों नङा होमबा जिहेतु जोङो जोहोलाव जानायखाय बेखौ रायलायनो गोनां सावरायनो गोनां जिहेतु जों गाब्र'नाङा जों सेंग्राफोरनि बेलायाव बेबायदि ना खायसेया सानगोन मा जेबो साना गारि मटर सालायो ना बेरायनो मोनो बिजों थाङोब्ला रिलेशनशिपआव थांनानै बेरायनो मोनदों दिनै पाठशाला दिनै बरमा दिनै गुवाहाटि थांनो मोनदों नङा गारि दङ नांगौ समाव आंखौ सहाय खालामो कलेजाव दिनै दोनहैनांगौ आंहा गारि मोनाखै लांब्रबो दोनहैब्रबो बेबायदि सहायनि थाखाय खायसेया मा नोंनाव फिसाला सासेल' दङ मोजाङै संसार जाहैनो मोनगोन आखलाबो मोजां
खायसे धोनदोल'खौ नायगोन थांनायनि उनाव मा जोंनिनो जाजोबगोन आंनिनो जाजोबगोन आंनो सालायनो मोनगोन बेनिखायनो जोहोलावफोर आरो लाइमोन सिख्लाफोर जों बेखौसो साननानै नायदो ना नोंनि जिबनाव दिनै सोरबा फैदोंब्ला मानो फैदों बेखौ नायदो मोजांनि थाखाय फैदोंब्ला बेखौ एक्सेप्ट खालामना गासिबो नाथाय मा इसोरनि इच्छा बायदि जानो नांगोन बाइबेलाव बुंनाय बायदि ना जोहोलावबो इसोरनि लुबैनायफोरनिफ्राय गोजानाव थानानै इसोरनि महिमा जायो जोंनि अनलायनायफ्रा जोंनि रिलेशनशिपआव थानाया मा इसोरनि फोरोंनाय बायदि जेन जायो ना जोङो दाय पाप आरो गोरोन्थिजों थाङालासिनो मा सैथोजों जों आवगायलांनो नाजानि ना आं नोंसोरखौ मोजां मोननाङा रमान्स गेलेनाङा होनाखै थाथों थायो नंगौ नङा आंबो दंमोन नामा थानांगौ नाथाय सैथोयै थानांगौ ना सैथोयै थानांगौ जेन इसोरनि बायक'फ्रा इसोरनि बे थोननायफ्रा इसोरनि बे स्पिड ब्रेकारा जेन सौसिलांनाय जाया बेयाव जेन जों सौखुथुया नै बेखौ जों साबधान जानानै जोङो जोंखौहाय मा इसोरनि थाखाय जोङो बाहायनि जों बेखौ सोलोंदों ना दिनैहाय जों संसाराव गोबां रोखोमै सैनाङो माबोरै सैनाङो सोरबाया दिनै थेला बोनानै रिक्सा सालायनानै जादों सैनांदों जिबनाव सोरबाया सोरजोंबा निन्दि जादों मुगै जादों ना सोरबाया खामानि मोनैनि दुखुआव गोग्लैनांदों ना सोरबाया सोरजोंबा बोराब जानानै दिनैहाय गोसोआव गोबां दुखु मोननाय थायो बोराबलायनानै सैनांनाय थायो नाथाय इसोरा बेखौहाय दिनैहाय बुंदों मा संसारनि गासै दुखु मानिखौ बेयो गावनो हगारजानो लुबैदों गाव रुजुनानै लादों दिनैहाय बेबायदि अनग्रा इसोरजों बहा मोनगोन बेबायदि अनग्रा इसोरजों बहा मोनगोन जोंनि जोहोलाव बैसोनि साननायजों जोंनि जोहोलाव बैसोनि बोलोजों जों संसाराव गोजोननायखौ मोननो हानाय नङा गासैबो मा इसोरनि अननायजोंसो जों मोननो नांगोन ना जों मोननैल' बाइबेल सिरि नायबावनि जों दानिया जोंनि जिबनखौ जों साननानै नायदो एसे जोंनि जिबना मा जोङो दिनै जोनोम जाबाय जों गाबोनबो थैनो हागौ बे बुहुमनि बिखायाव जों दिनैहाय थांनानै दं जों गाबोननो मायाव थांलांनो हागौ हानि सिङाव जों थांलांनो हागौ जों दिनैहाय संसाराव गोबां लाक्जारियास गारि जों सालायनो हागौ गाबोननो जोङो मा एम्बुलेन्सजों जों रोगा जानो हागौ ना जों दा समाव जों मालायनि बाय'ग्राफिफोर फरायो जोङो जिउनि मा जारिमिनफोर जों फरायो नाथाय जों गाबोन थैनानै थांनायनि उनाव जोंनि जारिमिनखौ जों गुबुनजों फरायजागोन ना जों दिनै संसाराव जोंनि गोसो बायदि जोङो बेदर जायो जोङो बिफां लाइफांनि फिथाइफोर जायो गाबोन जों थैनानै थांनायनि उनाव मा जानांगोन जों बे बिफां लाइफांनिनो जों हासार जानो नांगोन ना जों बे जिब जुनार मोस्रोम मोलानिनो जोङो मा आदार जानो गोनां नांगोन ना जों दिनै गावनि समायना न'आवहाय जों रेस्ट खालामो नाथाय जों गाबोन मा जोंनि कफिन सिङाव जों हाबनानै जों रेस्ट लानो गोनां जागोन दिनै बुहुमनि धोनिसिन होननानै मिथिजानो हागौ नाथाय इसोरनि इच्छा गैयाब्ला बेयो गाबोननो मा रावजोंबो सिनाय जायोबो जानो हागौ ना बेनिखायनो बे जोहोलाव बैसोआव जों जेखि बुङा आरो जेखि खालामा मानो बेखौ फोरबोनि मुङै मावदो ख्रिस्ट'जों बिफा इसोरखौ बाख्नायदो जों जेब्ला कलसियाव नायोना बेखौबो नुयोना कलसिया 3:17 नोंसोरो जेखि बुङा आरो खालामा मानो बेखौ फोरबो जिसुनि मुङै मावदो होनना बुंदों आरो ख्रिस्ट'जों बिफा इसोरखौ बाख्नायदो बेनिखायनो जोंनि मावनायफ्रा जोंनि खालामनायफ्रा ख्रिस्ट' फोरबोनि मुङै जाथों आं बेखौ आसा खालामदों बेनिखायनो जों जुदि पाप मावदोंब्ला जों जुदि दाय मावदोंब्ला जों दानो इसोरनिसिम गोसो फाफिननि ना दिनैनिफ्राय दानो समा गोसो सोलायनायनि बेनिखायनो मा होनना बुंदों जोंनि जिबनाव जों जुदि दुखु दङब्ला माखौबा लानानै जोंनि न'खरखौ लानानै जोंनि जिबनखौ लानानै जों इसोरनो गथायनि ना नोंसोरो गावसोरनि दुखु मानिखौ बिनि सायाव गार होनना बुंदों इसोरा जोंखौहाय 1 Peter 5:7 मानोना बियो नोंसोरखौ गोसो होनायजों जोथोन लायो होनना बुंदों एसेबां मोजां बाइबेलाव जोंखौ बुंदों एसेबां मोजां गाहाम बाथ्रा रावबो बेबायदि बाथ्रा जों संसाराव मोननाय नङा माथाइनि 11:28 आरो 30 दं फरायनोसै जोबथियावहाय दै जोङो जोंनि जिबनाव जों गोबां मावनायजों मेङो जोंनि गोसोनि साननायफोरजों मेङो जोंनि हास्थायनायफोरखौ मोननो थाखाय जों मेङो जों मालाबा समाव इसोरखौनो जोङो इसोरनिफ्रायनो गोजानाव थांनोसै नामा थांब्लाबो इसोरा जोंखौ नायफिना
आंनि बिनायखौ खोनासङा जों साननो हागौ नाथाय बेबायदि नङा जोंनि बिनायफ्रा जाया जों फाबाव थानानै गोदोनानै जों बियोब्ला जों माबोरै मोननो बेनिखायनो जोंखौ बाइबेलाव एसेबां मोजां रावजों जोंखौ बुंदों ओ मावख्रुबग्राफोर आरो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर नोंसोरो आंनियाव फै आङो नोंसोरखौ जिराय होगोन होनना बुंदों जोङो मेंदों दिनैहाय बेबायदि लिंहरग्रा जोंखौ दिनै रावबो गैया फोरबोनि अनगा जिसुनि अनगा नोंसोरो आंनि जुंगालखौ बान आरो आंनिफ्राय सोलोंदो मानोना आङो सोद्रोमा आरो गुरै आंनियाव फैयोब्ला नोंसोरो जिउआव गोजोननाय मोनगोन होनना बुंदों जिउआव गोजोननायखौ मोनगोन जों फोरबोनियाव फैयोब्ला मानोना आंनि जुंगाला बाननो गोरलै आरो नोंसोरो आं बान होगोन बिबाना रेजें जों संसाराव दिनै गिलिर बिबानखौनो जों होसोयो माबायदि गिलिर बिबान जों मोनहासयैखौ जों दिनै मावनो नागिरो नाथाय जिउआव जों गोबां खस्थ' मोनो जोङो जाथारिखौ दिनै जों मावनो लुबैयो जाफुङा नाथाय जोंनि जिबनाव जों बेखौ लानानै गोबां दुखु खालामो जों खस्थ' खालामो बेनिखायनो अनजाग्रा आंनि फंबाय बिनानावमोन आं बेखौनो बुंनो सानदों दिनैनि गेजेरजों जों इसोरनि फोरोंनाय बायदि जोंनि बे जोहोलाव बैसोआव जों जेखि राव बुङा मानो जों जोहोलाव जानायखाय जों रावजोंबो जेन उदायै सानजाया उमुखा बिराद मोजां ना उमुखाया बिराद मोजां बानजायनो हायो इसोरनियाव नांथाबो बिनि रायलायनाय बाथ्राफ्रा इसोरजों बा इसोरनि राव जों खोनानो मोनो बिनि मावनाय दांनायफ्रा इसोरनि फोरोंनाय बायदि बाइबेलाव थिननाय बायदि बिनि साननाय हनायफ्रा बाइबेलनि हुकुमफोर बायदि बिनि अननायफ्रा जिसुनि बायदि बिनि फोथायनायाबो सैथो नंगौ आरो गोथां इसोर बायदिनो बियो फोथायो फोरबो जिसु बायदिनो बियो इसोरखौ फोथायो बिनि साननाय हनायाबो मा सैथो गोथार बेनिखायनो बियो बयजोंबो अनजायो होननानै जों जेन गाव गावखौ दैखोनथि जानो हायो जों बेखौनो जों सोलोंबाय दिनैनि बे गाहाम रावनि गेजेरजों इसोरा जोंखौ दैदेनगोन आं जेखिनि बुंबाय थारैनो इसोरा जोंजों लोगोसे थागोन आं सानदों बयबो बुजिदों बेनिखायनो जोंनि जिबनाव जों बे लाइमोन बैसोखौ हलाय खालामालासिनो इसोरजों नांनानैहाय इसोरनि अननायाव थानानैहाय जों गाव गावखौ दैदेननि जोंनि फरायनायफोरखौ जोंनि खामानिफोरखौ जोंनि गासै बिषयफोरखौ जों इसोरनो गथायनि ना जों इसोरनो गथायनि इसोरा थारैनो नोंथांमोननि जिबनाव खामानि मावगोन बोर होगोन आं गुसुं आरज खालामनि जोंनि गोजौसिनथाराव थानाय सोरगोनि गोथां आरो गोथार अनख'थार बिफायसोर नों बिफाखौ दानो बे समाव नायनो हामबाय बावदों नोंनि गेदेरथार अननायनि गेजेरजों दिनैनि गोथां बाथ्राखौ जों दान्दिसे सम सावरायबाय फोरबो आफा बे बाथ्राया बुंनायल' नङा फोरबो आफा आं बुंग्रा खोनासंग्रा साफ्रोमनिबो जिउआव जेन फालिलांनो हायो नोंनि गोथार जिउजों जों साफ्रोमखौबो दैदेनदो फोथायदों फोरबो आफा नोंनि गोथार जिउजों जों साफ्रोमखौबो दैदेनबाय आरो बाखि समफोर बाखि जोंनि जिउनि गासैखौबो नोंथांनाव गथायदों जाय लाइमोनफोर दं फोरबो आफा दिनैहाय जायफ्रानोखि फरायनाया जोब्बाय जायफ्रानोखि साख्रिफोरनि थाखाय नागिरदों फोरबो आफा जायफ्रानोखि गाव गावनि खामानिफोरनि थाखाय नागिरदों बिथांमोननि जिबनाव थादो बिथांमोननि जिबनखौ दैदेनदो बिथांमोननि न'खराव बिथांमोननि जिबनाव नोंनि जोबनो गैया आशीर्बादखौ थानो होदो जि खामानि मावा मानो गासैबो नोंनि महिमानि थाखाय नोंनि गौरबनि थाखाय जागोन बेबायदि आसा आरो भरसा खालामदों फोरबो आफा ओमफ्राय दैदेनदो जायफोर फंबाय बिनानावनि जिबनाव दिनै गोबांथार संसारनि सैनांनायाव दं बे सैनांनायफोरखौ नोंनिफ्राय बोखारगोन फोथायदों बिथांमोननि जिबनाव रंजानाय सैसोनाय आरो अननायखौ होगोन देरहासारनायखौ होगोन बेबायदि आसा आरो भरसा खालामदों फोरबो आफा हामबायसै फोरबो आफा जों साफ्रोमजों लोगोसे थाबाय नोंनि गोथार जिउखौ जोंनि गेजेराव दोननायनि थाखाय आरो बाखि सममानिखौ गथायनानै बे गुसुं आरज सासे बासिग्रा ख्रिस्ट'फोर जिसु